खैरानि हाथाय खरस खालामना फैबाय जों दा दसे थाना खिन्थाहैनोसै मालफोरखौ मा मोनबोखो नै दा बेलकुथि मोनसिगोन लामाया बारा गाज्रि नङा मोजाङानो लामाया दा खेंख्रा खेंख्रि आरो बे पतंजलि एरिया रामदेवनि माबा दं बाहाय स्कुल नैबे खन्द'आ सेस रामदेवनि पतंजलि पतंजलि स्कुल जायोना गसिगोन गथ'फोर लांनो फैगासिनो जायोआनोलाय बे पतंजलि रामदेव नैबेयाव माबा बीज भान्डार बानायनो ना माबा दोनग्रा जा गिदिर बानायखादों सोर फैदों रायलायहरलायनो हादोंना बे रायलायनाय जाथारना बे नैबेखौ मा होनोमोनलाय बेखौ बेलकुथियानोलै बेलकुथि ना दुर्गा फुजाबो होयो नामा इयाव राज फुजा राज फुजा बेलकुथि लामाया आगोलसो साबसिन जाबाय ना बेदर जागावलायबायना दा मागोआवसो बायनोसैलै बेदरखौ दिनै बायथ'ला ना मागोआवलाय मा बेदर बायनोलै मेरला बेदर लायाखै माथो लायोमोनलै सिगांनि हिन्जावफ्रा बांद्राय लोंथारोलै जों गामिनिया बारा जायालै अमा बिबुफोर सेरसेसो खम दामनि मोनबा लाबोनानै सोरबाफोर एवनानै लाबोनानै कुमारि खाता मोनसिगोन फरायसालि बेदर मोजां जाहोबावाखै जानायालाय सोर फैयो जाय फैयो बे आरो दालाय बिजामादैया होमबा सेरसे सेरनै लाफायो ना फैबा मागो मोनस्लाबा मा मोनस्लाबालाय नोंथ' मागोआव फैनाय जानाय नंलाना बेयो कुमारि खातासिम 5 मिनिट लानोसैलै माथो खैरानिफ्राय लासै लासै ना बेवहाय शिब मन्दिर दं दाना मा होनोमोनलाय बेखौ बेयो टेकिया बस्थि नै बेयाव शिब मन्दिर दङ बागान मानि फाथै माबा मा होनो साहा बिफां गोजा हाब दिनैयालाय मानो बन्द' दिनैलाय दा मानि थाखाय बन्द' खालामगोन बेखौबा बन्द' ना दखाना बन्द' जादों माबा जादों नामा इयाव दखान दखाननि सोरबा थैनानै बन्द' खालामदों दिनैनिफ्राय नाङो कन्ट्रला
नैबे अ कारेन्टआ बे कन्ट्रलार जाबाय इयाव बार जै बार हांबाय बन्द खालामखायो बाला मानसिखौ रिक्स जाजायोना जायोथ' आरो फुङाव खाम जाबाय थायो जोंनालाय मालाबा बिदिनो जाबाय थायो जोंनाबो बाल्बानो माबा खामसो जों सानाव बै सुइसआव माबा थुनायासो नैबेखौ मा दलं होनोमोनलाय जोंनिया खालानदि दलं बायबाय नै थांनाय दैलाङावनो बायदों दाबो फाहामथ'वाखै फाहामगोन लासैनो नैबे एथ' गाज्रि जाबाय नायजाला आरो बै न' दाब्लियालाय मा मानसिफोर थाग्रा बावनायब्रा बावोना फुथुना दोनैथ'ना बावा होमबा माबाया होमबा ओइ थांनायावबो मोनसे बानायबाय मानसि सावग्रा गारग्रा अखा बावथिंसो गैला आरो जोबनायाव कुमारघाटा मोनफैबाय जोङो दा जोङो हलसेलाराव हाबगोन दा उनाव खिन्थाबावसिगोन आङो दा दोनथ'नाय जाबाय